Hi, खुलुमबाय आङो महेन्द्र एडुटेइनार आरो मोटिवेशन स्पिकार दिनै रागानि बागै एसे सावरायनि रागाया एक्चुअली मानो रागा जोङो आरो माबोरै कन्ट्रल खालामनो हायो एबा हमथानो हायो दिपलि स्टाडि खालामोबा गोथौयै जुदि बिजिरनो नाजायो रागाया नैबेनि थाखाय जायो जेब्ला सासे मानसिया गावनि साननाय बायदि गुबुना बिहेभ खालामा हमना ला आं माबा मोनसे सानदों बेनि उल्थायै सोरबा एबा बायजोनि थासारिया जुदि मावोब्ला बेबायदि समाव रागा जोंनो ओंखारो बेबायदि समाव रागा जोंनायनि जाहोना जाबाय मेनलि आं बायजोआरि जि थासारिखौ एबा सोरबा मानसिखौ एबा जिखिजाया बेसाद एबा जिब जुनार जायखिजायाखौनो आंनि बायदि जाजानो लुबैनाय बेबायदि समावबो रागा जोङो थिग बेबायदिनो आं जिबायदि थासारियाव दङ बेनि उल्थायै जुदि जाथाय जायो आंनि फारसे गुबुन बायजोनिफ्राय माबा मोनसे जाथाय जाहैयो बे समावबो मा जायो रागा जोंनो ओंखारो बे इमोशननि एक्सट्रिम सिचुएशन आरो इमोशननि बुहुत बायजोआव बयबो माखासे माने इमोशननि जाखांनाय मोनसे जाथाय आरो बे जाथायनि थाखायनो रागा जोंनाय जायो एक्चुअलि बेयाव खायसे हरमना खामानि मावो सुखुवा जानायनि जाहोनावनो जायो मेनलि सर्टै जुदि सिम्पलि बुंनो थाङोबा रागा जोंनाया आंनि बायदि जाफुङैनि थाखायनो एबा आंनि बायदि जायैनि थाखायनो रागा जोंनो ओंखारो फर एग्जाम्पल सासे मानसिया जुदि आं मोजाङै दङ हमना ला आं मोजाङै दङ सासे मानसिया आंखौ गाज्रि रायफायो गाज्रि बुंफायो अब्ला मा जागोन आं बेनि सायाव रागा जोंनो ओंखारो मानो आं जा मानसिया आंखौ गाज्रि बुंफायदो बेनिफ्राय आं बेबायदि बुंगोन एक्सपेक्ट खालामाखैमोन एबा आंनि सायाव बेबायदि बुंगोन सानाखैमोन आरो हरखाबनो हमना ला बिथाङा बेबायदि बुंफैबाय अब्लानिया रागा जोंनो ओंखारो थोंजोङै नायनो थाङोब्ला आरो खेबसेबाव होनबावखानांगोन थोंजोङै नायनो थाङोब्ला आं जिखौ सुखुवाखै बेखौ सोरगिदिं थासारिया जुदि मावो अब्ला बेबायदिनो रागाया ओंखारबोयो दा बोरैहाय कन्ट्रल खालामनो रागाखौलाय रागा जोंबाथ' बुहुद खायसे फोजोबस्रांलायलाङो जेरै खायसेया रागा जोंनानै चेयार टेबोलफोरखौनो जोग्लाबायो बुख्रुबलाबायो मार गास्रावो सोरबाबा बुयो मानसिखौ मानो जायो बेबायदि बेखौ दासो बुंखांबाय दा बोरै कन्ट्रल खालामगोन बेखौ दा सबसे इजि वेया जाबाय आं जेरै सानदों बेबायदि बायजोआ जाखाया आंनि जि बायजो थासारि बेयो गासैबो आंनि साननाय बायदि जाजोबखाया बा बे बायजोआ आंनि साननाय बायदि जाजोबखाया बेखौ जुदि एक्सेप्ट खालामनो लायो अब्ला सोरबा मायबा होनबाबो बेखौ इजियै लानो हायो आरो बेयाव इंराजिजों होनोबा बायजोनि मानसिया सोरबा एबा माबा मोनसे थासारिया जुदि आंनि सायाव इफेक्ट खालामो बेखौ रियेक्ट खालामनाङा एक्सुवेलि इमोसनेलि फटकके माबा मोनसे बुंनाङा आरो माबा मोनसे डाइरेक्ट ओंखारबोनायखौ बुंनो नाङा एबा खालामनाङा बेखौ एसे साननानै जायखौ इंराजियाव रेसपन्स होनो एसे साननानै माबायदि खालामनाय हामगोन माबायदि बुंनाय हामगोन बेबायदिखौ जुदि खालामनाय जायो अब्लानिया रागा जोंनाया अट'मेटिक खमिलांगोन सोरबा माबा मोनसे खालामफैनाय लोगो सोरबा माबा मोनसे बुंनाय लोगो लोगो गोसोआव जि जाखांफैखो लोगो बुङोबा बेखौ रियेक्ट होनो एक्सुवेलि बेखौ रियेक्ट होनो बेबायदि रियेक्ट खालामबा आंनि अपोजिटआबो बारा बुङोब्ला रियेक्ट खालामना अब्ला मा जागोन बेबायदिनो नांलायनाय जागोन रागा जोंलायनाय जागोन आरो बाराबा बुलायनाय लागै थांनो हायो थ' बेयाव सिम्पोलसिन वेया जाबाय जि सोरबा मायबा खालामफैदो बेयाव जि अकस्मात हरखाब जि गोसोआव जाखांदों बेखौ
बुंनो नाङा बेखौ बुंनाय हामगोन हामा बेखौ एसे साननांगौ दसे समनि थाखाय आरो साननानै बेनि उनाव जिबायदि मोजांनि थाखाय बुंनांगौ बेखौ बुंबानो रागानि जि सिटुएसन रागा जोंनाय गावनो गाव थामिगोन देट मिन्स अट'मेटिक ब्रेनखौ एंगारना होनाङा आरो जुदि ब्रेनखौ एंगारना होयो अट'मेटिक गावबाय साबकनसियास माइन्डआ गावबायदिनो मावगोन जिखिनि जोंनियाव आधा थरनि ब्रेन दङ आधा मा होनो बेखौ थर गोनां ब्रेन होनो इंराजियाव साबकनसियास माइन्ड होनो बे अट'मेटिक रियेक्ट खालामनो नागिरो अट'मेटिक खालामनो नागिरो अट'मेटिक बुंनो नागिरो अट'मेटिक जाथायखौ मावनो नागिरो दा बेखौ जुदि एसे कन्ट्रल खालामो थारमाने सालिजारि नायनानै जुदि रेसपन्स होयो सिटुएसनखौ सालिजारि नायनानै मोजाङै जुदि बाथ्राखौ बुङो एबा जाथायखौ मावफुङो अब्लाना बेयाव रागा जोंनाया जायगा मोना आरो इजि जायो थ' एक्सुवेलि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायाबाथ' बेनो फोजोबगिरि रागायानो गासैनिबो फोजोबगिरि स' रागा जोंनायखौ कन्ट्रल खालामनो नाजा जाहोनानै बेनो मालाया आंनि बायदि जाजोबखाया मालाया मायबा होनफायनायखौनो जुदि आं बेखौ सिरियास लानानै गोसोआव गुद गुद खालामनानै अकस्मात बेनि सायाव रिएक्सन खालामो एबा माबा मोनसे बुङो एबा माबा मोनसे खालामो बे रागा जोंनायनि मोनसे थासारि बेखौ कन्ट्रल खालामबानो रागा जोंनाया जोबना थांगोन थ' खायसे आयदा खालामो सोरबा बेबायदि खालामफैबा एबा मायबा थासारिया बेबायदि गाबोन दसे थानानै सोरबा काउन्टिं खालामो जे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दिपलि सानो आरो बेबायदि धैर्य खालामो बेबायदि टेकनिक खिन्थु सबसे इजि टेकनिकआ बेनो आरो आंनि बायदिथ' जाखानाय नङा बयबो ओमफ्राय आं बेयाव रियेक्ट खालामनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा एबा जेबो खामानि जानाय नङा बेनिखायनो बेबायदि रियेक्ट खालामाबानो बेयाव माबा मोनसे गाज्रि बुंनोबा बेखौ मोजाङै सालिजायनानै रेसपन्स खालामबा मोजाङै सावरायबा बे रागा जोंनाया अट'मेटिक गैया जागोन थ' एसेबां गिदिर प्रब्लेम नङा रागा जोंनाया खिन्थु इयावनो जोबस्रांलाबायो माबा माबि बायलानाय बुलायनाय सोरखौ बुनाय सोरखौबा दानथारनाय एबा गावथारनाय बेहालागै थाङो थ' बेफोरो जास्ट कन्ट्रल डन्ट बि रियेक्ट डन्ट मेक रियेक्ट दा खालाम रेसपन्स खालाम अब्लानो रागाया अट'मेटिक जाहैखाया एबा रागा जोंखानाय नङा स' नेक्स्ट टाइम नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय जेन रागाखौ बेबायदिनो इजियै दबथायो खुलुमबाय गोजोन्थों